मन्त्री एमएलएनि न'नि लांगोनायाव नङा हेफाजाब हास्थायनानै बलिउडनि सासे फावखुंगुरनि न'नि लांगोनायाव सुबुंफोरनि होंगो दोंगो। आखाइ आखाइ मेडिकेलनि रिसिप्ट लाना न'नि लांगोनायाव सुबुंफोरनि लाइन। नाथाय बियो डक्टरनि चेम्बार नङा मन्त्री एमएलएनि चेम्बार। बे नुथायानो जाबाय बलिउडनि फावखुंगुर सनु सूदनि थाग्रा न'नि लांगोनानि नुथाय। हेफाजाब नागिरनानै सनु सूदखौ लोगो हमहैनो थाखाय थुबुर जाहैदों बिथांनि थाग्रा न'आव। खोनासं दुखुथिया सुबुंफोरा सनु सूदनि खाथियाव मा आरज गाबदों। सर मेरी मम्मी का ऑपरेशन है पैर का। ट्रांसप्लांट है, महीने का 15,000 20,000 महीने का दवा पड़ता है। सर मेरे पति को ब्लड कैंसर है और ट्यूमर कैंसर है, प्लीज़ हेल्प। उनको तकलीफ है, बहुत है, दवा चाहिए डॉक्टर। मेरा बच्चा 7 डेज का है। जों मिथिगौ बलिउडनि फावखुंगुर सनु सूदआ सुबुं अनफावरि गोथार गोसोनि सासे सुबुं। खैफोदनि समाव फावखुंगुर सनु सूदआ सिगां समफोराव गोबां सुबुंफोरखौ हेफाजाब होबोखांबाय। बे हिसाबैनो खैफोदनि समाव हेफाजाब मोनगोननि मिजिं लानानै गोबां सुबुंफोरा थुबुर जाहैदों फावखुंगुर सनु सूदनि न'आव। सुबुंफोरनि जेंनाखौ खोनासंनानै सुबुं अनफावरि गोसोनि फावखुंगुर सनु सूदआ हेफाजाब होनो सिगांदों सरासनस्रा रायजो राजाफोरखौ। बिथांनि बेबायदि सुबुंथिनि आखुथाया दुलाराय भारत हादरनि सुबुंफोरनि गोसोआव गुवारै जायगा आवग्रिनो हादों आरो बयजोंबो बाख्नायजादों। सर मैं आर्मी की भर्ती देखता था। मेरे घर की स्थिति खराब होने के कारण मैं मुंबई आया। मैं आर्मी की भर्ती का फॉर्म डालता था, लेकिन मेरे पास ट्रैवलिंग का भी पैसा नहीं रहता था, जिसमें से मैं CISF, ITBP, CRPF, इंडियन आर्मी सबको फॉर्म भर चुका हूँ। हमारे घर में 2 सिस्टर हैं, उनका शादी भी करना है और कोई कमाने वाला नहीं है, मैं अकेला हूँ। तो सोनू सर मैं डायलिसिस पेशेंट हूँ, मेरे दोनों किडनी खराब हो गई है। सर मेरी मम्मी का ऑपरेशन है पैर का। ट्रांसप्लांट है, महीने का 15,000 20,000 महीने का दवा पड़ता है। सर मेरे पति को ब्लड कैंसर है और ट्यूमर कैंसर है, प्लीज़ हेल्प। उनको तकलीफ है, बहुत है, दवा चाहिए डॉक्टर। मेरा बच्चा 7 डेज का है, उसको NICU वेंटिलेटर पे रखा है, इमरजेंसी है। बहुत मेहरबानी होगी कि आप हमको हेल्प करेंगे।